लोगोफोर ओमफ्राय नै जोंहा दिनैहाय बेसेबा गोबावनि उनावहा भैरबकुन्द'आव बेरायनो होननानै फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंजों लोगोसे दङ आंनि बाबा बिहाव बिखुनजो आइ ओमफ्राय बिजावजालिनि फिसाजो ओमफ्राय हासबेन्ड ओमफ्राय जोंहा माने फेमिलियैनो बेरायनो होननानै फैदों आरोना भैरबकुन्द'आव ओमफ्राय आं सानबाय मा न'निफ्राय भिडिअखौनो लानाय जायासै आरोना लोगोफोर लानायनि बेबायदि माबा प्लेनिं गैयामोन ओमफ्राय सफैनासो आङो ओइ भिडिअखौनो बानायनोसै होननानै बानायनाय जाबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै माने भैरबकुन्द'आवहा बेरायनो फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो नै जायगायाव सफैबायानो जोङो जि गोबाव जाखाबायमोन लोगोफोर भैरबकुन्द' फैयो ओमफ्राय हाबा जाखांनायनि उनाव दिनैसो फैफिनबाय आरोना लोगोफोर दा दसे मानसिफोर बारा जाथ'आ मानो होनोब्ला जेतिया नभेम्बर डिसेम्बर गेजेरफोरनिफ्रायसो ओमफ्राय बिथिं जानुवारिफोरावसो बांसिन मानसिफोर जायो आरोना पिकनिक जाफैनाय मानाय ओमफ्राय दायो जों थांखालि माने मानसिफोरानो गैयामोन आरोना खमथारमोन ओमफ्राय ओरैनो बेरायनो साफा सानै फैदों ओमफ्राय जों जेरै फैदों बिदिनो माने साफा सानै फैदों आरोना होमबाबो बिदि इसिबां ज' मानसि गैयामोन आरोना लोगोफोर बिराद मोजां मोनदों बेरायनो मानसिबो गैयैखाय ओमफ्राय आरो थांला फैदो फैदो मामा ओमफ्राय जों दायो नैबे दालां मोनसेथिं गारिखौ लानानै गिदिंनानै फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय थाबायबोयोब्लाबो एसे गोजान जायो नालाय ओमफ्राय आंना फिसाज्लाया खालि थाबायनो नागिरो ओमफ्राय हारसिंबो थाबायनो हायाखै नालाय ओमफ्राय थाबायनो नागिरबाय थायो ओमफ्राय बेनि थाखायनो कारखौनो ओरै फिदिंनानै लानानै फैनायसै आरोना ओमफ्राय ससे बेरायनो साननानै ओमफ्राय नैबे जि मोजांखाहाय लोगोफोर जायगाया ओरैबायदि मोजां ओमफ्राय दायो जानुवारि मासाव डिसेम्बर जानुवारियाव पिकनिक जानो ओरैबायदि मोजां जासिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय मानसि गैयैखाय जा मोजां मोन्दों आङो बेरायनो लोगोफोर दालाङाव ओरैबायदि लांदां माने गारिफोराल' खारो ओमफ्राय साफा सानै मानसि दङ ओमफ्राय बेरायनो मोजांथार आरोना लोगोफोर ओरैबायदि मोजां मोन्दों बेरायनो ओमफ्राय आंना लोगोफोर आंना बोराया भिडिअ बारा थानो नागिराहाय ओमफ्राय ओमफ्राय आं भिडिअ खालामो नालाय ओमफ्राय खालामनायखौ दाय जाबाबो माने जेबो उपाय गैला आरोना लोगोफोर आं भिडिअ लाबाय थायो नालाय ओमफ्राय माब्लाबाबो भिडिअ बिदि माने केमेरानि सिगांथिं नाया आरोना माब्लाबाबो नाया माने भिडिअ बानायनो होखाथारा नालाय आंखौ ओमफ्राय आंसो अख्रा खालामनानै भिडिअ बानायबाय थायो आरोना लोगोफोर उपायथ' गैयाना लोगोफोर मा खालामना हिन्जाव भिडिअ बानायबाथ' आरो नुजाखानांगोन एसेबाबो ओमफ्राय आं अख्रा खालामनानै एसे देखायथाबो आरोना होमबाबो माने केमेरानि सिगांथिं नाया आरो आंना बोराया अबेयाव हागोन अबेयाव बाहेर थांनो नै दायो जोंहा थांनोसै थ' थांस्रिदो जों दायो भैरबकुन्द' जि जायगायाव थांदोंमोन बे जायगानिफ्राय जोङो
गिदिंबोफिनबाय आरोना लोगोफोर न'आव थांनोसै होननानै फैबाय ओमफ्राय लोगोफोर आङो जानाय लोंनाय बेबायदिखौ आं भिडिअ लाबाय थायासै आरोना ओमफ्राय एसे उसुबिदाबो मोनलायलाङो बे हाव बिखुनजो थानायाव बिदि माने भिडिअ खालामबाय थानो मबाइल हमबाय थानो एसे उसुबिदा मोनो आरोना आङो ओमफ्राय बिनि थाखायनो आं बिदि जानाय लोंनायखौ आं भिडिअ लाबाय थायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो नै गिदिंबोबाय लोगोफोर जोङो ओमफ्राय दायो नै न' सफैबाय लोगोफोर ओमफ्राय कालि फुजाबो गोलैखाबाय नालाय ओइदिनखालि ओमफ्राय बिदिना बमाबो गावबाय नै मा गावखोथाय न' खाथिनि मा बुङो जोंहा जारु बिजावजालिनि फिसाजोनि लोगो आरोना ओमफ्राय बमा गावनायखौ आं भिडिअ एसे लाबाय आरोना लोगोफोर मिथिखायो बिसोर आंखौ इउटुबावहा हगारगोन होननानै होमबाबो माने भिडिअ खालामनायखौ जेबो बादा होआ आरोना लोगोफोर आंखौ भिडिअ खालामनो मिथिखायो नालाय ओमफ्राय नै बमाखौ गावबाय आरो बमासो बुङो मासो बुङो मिथिला आरो जियानो हक माने गावबाय